खुलुमबाय गोदान आपडेट यूट्यूब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोना लाबाय दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन आरो जायफ्रा गोदान आपडेट यूट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना नायदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदिनो आं गोदान भिडिअ हगारब्ला नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन नैबे चेनेलनि गेजेरजों अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामलांला भिडिअखौ जागायलांसै आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो एलाहाबादनि बेंकनि एकाउन्टनि फैसाखौ जोङो गावबागावनि मबाइलजोंनो कल खालामनानै माबोरै चेक खालामो बबे नाम्बाराव कल खालामनानै जोङो चेक खालामनो हायो आं दिनै बेनि बागै भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जायफोरना एलाहाबाद बेंक दङ नोंथांमोना बेंकआव थांनो गोनां गैया नोंथांमोना फनपे पेटिएम बायनो गोनां गैया नोंथांमोना गावबागावनि मबाइल फिसाबाबो गिदिरब्लाबो नोंथांमोना कल खालामनानै गावबागावनि बेंकनि बेलेन्सखौ चेक खालामनो हागोन बबे नाम्बाराव कल खालामनांगौ आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामगोन नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायबानो जाबाय फारसेनिफ्राय अब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै नोङो नोंनि एटिएम कार्डखौ लांनानै नोङो फैसाखौ चेक खालामनो गोनांथि गैया नोङो गावबागावनि मबाइलजोंनो अनलाइन थ्रुयै चेक खालामनो हागोन एटिएम मेसिनाव नोङो एटिएम कार्डखौ सोनानै डेबिट कार्डखौ सोनानै फैसाखौ चेक खालामनो गोनां गैया आरो जायफ्रा गुगोल पे फनपे बाहायो नोंथांमोननि थाखाय बेयाव गुगोल पे फनपे जायफोरना गैया नोंथांमोना बेयाव ओरैनो इजिलि नोंथांमोना फैसाखौ गावबागावनि बेंक एकाउन्टआव बेसे दं बेखौ नायनो हागोन जायफोरना गुगोल पे फनपे गैया नोंथांमोना इजिलि नायनो हागोन आरो एटिएम कार्डआव थांनो गोनां गैया नोंसोरो दिनै नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय बेयाव नायबानो जाबाय आङो स्क्रिनाव नाम्बारखौ होबाय बेयाव नायदो बेयाव नोङो फार्स्टआव रेजिस्टार खालामनांगोन नैबे नाम्बाराव 9289592895 बिनिफ्राय फैसाखौ जोङो नैबे नाम्बाराव चेक खालामनांगोन 8108781085 बे नाम्बाराव थुनानै होबानो बेयो फैसाया नोंनिया बेसे दङ एलाहाबादनि बेंकनि फैसाया बेयाव नुजाफैगोन फार्स्टआव नोङो बेयाव रेजिस्टार खालामनांगोन बेयाव OTP नाम्बार फैगोन बिनिफ्राय नाम्बार हरगोन बे नाम्बारखौ नोंसोरो प्रभाइड खालामनांगोन नोंसोरो बे नाम्बाराव कल खालामफिननांगोन बेयाव नोंसोरो खोथा रायलायनो गोनां गैया बे हारसिंनो अट'मेटिकलि नोंसोरो कल खालामनायनि उनावनो बेयो साक्सेसफुल जागोन अब्ला दिनै भिडिअ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैबाय आरो जायफ्रा नैबे गोदान आपडेट चेनेलाव दिस फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो गोजामफ्रा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो माबाफोर बुजियाब्ला सोंहरनो हागोन थेंक इउ अब्ला